महाकुम्भ मेलाया 13 जानुवारिनिफ्राय जागायगोन। शाही स्नाननि थाखाय मोनद' खालारफोरा जोबोद मोजां। सप्तासेनि उनाव प्रयागराजआव महाकुम्भनि मोनसे गिदिर आरो इसोरारि हाबाफारि खुंनो थांगासिनो दङ। महाकुम्भआ हिन्दु धोरोमनि बयनिख्रुइबो देरसिन आरो गोथार धोरोमारि फालिथायफोरनि गेजेराव मोनसे। बेखौ 12 बोसोरनि उन हादराव गुबुन गुबुन धोरोमारि दावबायग्रा थावनिफोराव खुंनाय जायो। 2025 मायथाइयाव महाकुम्भखौ गोथार थावनिनि गोथार प्रयागराजआव खुंनो थांगासिनो दङ। बे खेबाव लाख लाख सिबियारिफोरा महाकुम्भआव फोथायनायनि दुगैगोन। बेनि अनगायैबो बे महाकुम्भआव गासै मोनद' शाही स्नान जागोन। महाकुम्भ मेलाया 13 जानुवारिनिफ्राय जागायगोन आरो बियो 22 फेब्रुवारियाव महाशिवरात्रिनि सानाव जोबहैगोन। शाही स्नाननि गाहाय खालारफोर: पौष पूर्णिमा 13 जानुवारि 2025 मायथाइयाव, मकर संक्रान्ति 14 जानुवारि 2025, मौनी अमावस्या 29 जानुवारि 2025, बसंत पंचमी 3 फेब्रुवारि 2025, मागो पूर्णिमा 12 फेब्रुवारि 2025 आरो महाशिवरात्रिनि सान 22 फेब्रुवारि 2025। पूर्ण महाकुम्भआव शाही स्नाननि जर'खा धोरोमारि गोनांथि दङ। फोथायनाय जायोदि बे समाव दुगैनाया गासिबो रोखोमनि पापफोर सुस्राङो आरो जिउखौ गोथार खालामो। महाकुम्भ मेलानि जोनोमा हिन्दुनि गोदोनि सल'बाथाफोरजों सोमोन्दो गोनां, गुबैयै समुद्र मन्थन एबा लैथो सानायनि सल'बाथा। सल'बाथायारि फोथायनाय बायदिब्ला थैनो रोङैखौ मोनफुंनो थाखाय मोदायफोर आरो असुरफोरनि गेजेराव लैथो सानाय जादोंमोन। बे समाव अमृतजों बुंफबनाय मोनसे कलश ओंखारदोंमोन। ओरैबायदि बुंनाय जायोदि बै अमृतखौ असुरफोरनिफ्राय रैखा खालामनो थाखाय इसोर विष्णुआ मोहिनी महर लादोंमोन आरो कलशखौ लाना ओंखारलांदोंमोन। बै समाव प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आरो नासिकआव अमृतनि माखासे थरथिंफोर गोग्लैदोंमोन। जाय जायगाफोराव अमृतनि थरथिंफोरा गोग्लैदोंमोन बैफोर कुम्भ मेलानि थाखाय गोथार जायगा जादोंमोन।